गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होनना आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो नायदो एक्स एनडिएफबि फोरनि सायाव बे भिडिअखौ आंनि लोगो नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनब्ला जों सानफ्रोमबो मिडियायाव नुबाय थानाय नंगौना नङा सानफ्रोमबो जों नुनो मोनगासिनो दङ माने एक्स एनडिएफबि फोरा माने गावसोरनि मोनथायखौ मोनैनि थाखाय माने सम मथे माने नांगौ सम मथे मोनैनि थाखाय मिडियायाव फैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ आं बेनि सायाव भिडिअ बानायनो आरो आं ओरैबायदि बाथ्रा फंसे बुंगोन दि दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव एनडिएफबि नंगौना एनडिएफबि नंगौना नङा एनडिएफबि फोरा जोबोर मोजां खामानि मावगोन होननानै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव माबा मोनसे फोथायनाय दंमोन माने माबा मोनसे फोथायो नंगौना नङा बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन उनाव अब्ला दिनै मा जाना दङ एक्स एनडिएफबि फोरा नांगौ समाव फैसाखौ माने गावसोरनि जा मोनथाय मोनाखै नंगौना नङा बिथांमोनासो दिनै मिथिगौ नंगौना नङा भुटान अपारेशनाव माबायदि खारग'नाय आरो सोरबायाथ' बे अपारेशन जानाय समाव बैयावनो जिउ गोमादों बैसोरखौथ' दिनै मोनथियानो बैसोरनि डेड बडिया बेयावनो गोमालांदों नंगौना नङा दिनै बेफोरबायदि गोबां आलाय सिलाय थैनो गोनां जादों अपारेशन खालामजाग्रायासो मिथिगौ आं बेखौ बुंखागोन बेनिखायनो बिथांमोना गावसोरनि नांगौखौ खुद्रिखागोन मानो होनोब्ला दिनै बिथांमोनखौनो लानानै मा जादों बिटिआर सक्ति जादोंब्ला नंगौना नङा बिथांमोनखौनो लानानै दिनै बिटिआर सक्ति जादोंब्ला दिनै बिथांमोनखौनो लानानै रायजो राजाया बिथांमोना मोजां खामानि मावगोन होननानै बिथांमोनखौनो फोथायनानै बिथांमोननो भट होनानै बिथांमोनखौनो देरहाहोनानै बिथांमोनखौनो सरकार सालायनो होदोंब्ला नंगौना नङा बिथांमोननि सरकार सालायनायखौनो जोंनि रायजो राजाया लुबैदों बिथांमोनखौ लिडार जाजानायखौनो जोंनि रायजो राजाया लुबैदों अब्ला दिनै आं बेखौनो बुंगोन आरोना गासै एक्स एनडिएफबि बिथांमोना गावसोरनि मोननांगौखौ 100% मोनगोन मानो आंसो बुंदो दै माबायदि मोनगोन दिनै पलिटिक्स माखौ होनना बुङो पलिटिक्स माखौ होनना बुङो दिनै बिथांमोननो खेबसेनो फैसाखौ होजोबगोन गाबोननो नंगौना नङा गाबोननो फैसाखौ होजोबबा मा जागोन सोरखौबा दावरावबो खालामनांगोन पलिटिक्सआनो बेफोरबायदिखा दिनै गुबुन सोरनोबा होग्रोनांगोन नेक्स्टआव होग्रोनांगोन बिथांमोना 100% मोनगोनखौ आं सानो आरोना नाथाय बिथांमोनजों मायबा मोनसे दोनथ'लाय माबाथ'लाय दोनथ'लाय माबाथ'लाय बेफोरबायदि मानो मोनगोन बिथांमोना फैगोन 3 बोसोरनि उनाव इलेक्सन नंगौना नङा इलेक्सन जायोब्ला बिथांमोना मोननांगौखौ मोनाब्लालाय इलेक्सनावलाय बोरै देरहानो ओरैनो मिथिखानाय माथो बेनिखायनो दिनै होमब्ला एक्स एनडिएफबिफोरा स्रि थाजोबनायलाय मोनगोन ना मोना नोंसोर स्रि थाबाबो मोनगोन होखाथारगोन आं बेखौनो बुंगोन आरोना आंसो बुंदों दे मोनगोन होननानै मोनाबो जानो हागौ आं बेखौ आं दा आंनि मेन टपिकआ मा बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिफोरा लिडार जानायखौ रायजोफोरा लुबैयो नंगौना नङा दिनै एनडिएफबिफोरखौ एसेबां फोथायनाय इलेक्सनाव भट होनानै देरहाहोनानै रायजो खुंनायाव सरकार सालायनायाव एनडिएफबिफोरनि लिडारफोरा बिपिएफ सरकारनिफ्राय माने बिपिएफआ जेसेबां खामानि मावदों बिपिएफनि लिडारफोरा जेसेबां खामानि मावदों बेनिफ्राय गाज्रिसिन खामानि मावोब्ला बर' हारिनि गेजेराव मोनसे हिस्ट्रि जानानै थालांगोन आं बेखौ डाइरेक्ट बुंखागोन खिन्थु मानो होनब्ला बर' हारिनि गेजेराव एनडिएफबिखौ ओरैबायदि फोथायनाय दङ मोजां खामानि मावगोन रायजोनि खामानि मावगोन होननानै नाथाय बेनि गेजेरावबो बर' हारिनि एनडिएफबि लिडारफोरा मोजां खामानि मावाब्ला बर' हारिनि गेजेराव मोनसे जोबोर हिस्ट्रि जानानै थालांगोन बर' हारिनि फोथायनायखौ ओरैबायदि एनडिएफबिखौ लानानै बर'आ बड'लेण्ड मोनगोन बिथांमोना हाग्रायाव दङ होननानै सानोमोन नंगौना नङा आरो बेनि गेजेरावबो हाग्रानिफ्राय फैजोबनायनि उनाव दिनै रायजो सालायनो मोननाया गिदिरफोरा बिथांमोनाबो मोजां खामानि मावनानै होआब्ला गोरिबफोरखौ नायसनाब्ला गोरिबफोरनि खामानि मावनांब्ला लामा दहाफोरा गोदो जेरैमोन बेनि सायाव डाबल मोजां जायाब्ला मोनसे ओरैबायदि गाज्रि हिस्ट्रि जानानै थालांगोन लास्टआव ओरैबायदि बुंजानाय जालांगोन जिन्दगि रायजोनि सिगाङाव ओंखारनो हायि जागोन होनखादों जिन्दगि रायजोफोरनि सिगाङाव मोखां खोन्थिनो हायि जागोन नेक्स्ट टाइम आंनो भट हो होननानै बिनो थांनो हायि जागोन मोजां खामानि मावनो हायाब्ला रायजोफोरनि भरसाखौ सिफायनानै लायोब्ला बेयाव खिन्थु रोखा जागोन आं नुहुरदों आरो बेफोरबायदि जागोन होननानै दिनै जों जाबायदि निउसाव नुनो थांगासिनो दङ बेफोरबायदि एन्डआव एनडिएफबि लिडारफोरनि हालोदा बेफोरबायदि जाहैगोन मोजां खामानि मावना होनो हायाब्ला मानो आं फंसे बाथ्राखौ बुंखागोन बे न' फैनाय बा दंखल फैनाय बा कम्बल मुस्रि गोदोनो ब्लगआव फैखायोमोन
आंनि आफायानो गावबुरा गोदो बिटिसि गैयैयावबो जोंनि न'आव फैखानानै गावबुराफोरा मा सोरबा हौवा गैयि मायबा मायबि बिधबाफोरनो बरियासो रानना होयोमोन बिटिसि सरकार फैनायनि उनाव मा हाग्रामा सरकार फैनायनि उनाव मा खालामदों ब्लकनिफ्राय बिपिएफआ लाजोबनानै गावसोर रानना होनानै गावबुराफोरनिफ्राय बन्द' खालामजोबदों बिसोरो मायबा दंफां गायनाय मायबा मायबि सब गावबुरानि आखायाव गावबुराफोरा बरिया रानना होयोमोन मालाय जोंथ' न' गंसेबो जाफेराखैमोन दिनैनि दिनावसो मा बर'जों बर' मा जायो एना एनि बिपिएफ जाबाय मायबा जाबाय एना एनि जानानै बै न'आबो मोननांगौआ मोनि जानानै मोननांनि मानसियासो सार्थकता जालांदों नङाबाथ' गावबुराफोरनि आखायाव बेफोर सार्थकतायानो जायाखैमोन बै न' राननाय कम्बल राननायफोरा दिनैनि दिनावसो बेफोर मा बिटिसि सरखाराव मा हाग्रामानि सरखाराव बै बुस्थुआ सार्थकता जालांदों खादान न'आबो अब्ला बेफोरथ' फैखाबाय थायो गोदोनिफ्रायनो फैखायो आसाम सरकारजों थानायावबो आसाम सरकारनि आन्दाराव थानायावबो ब्लकनि खामानिखामोन बेफोरो रायजोफोरा मोनथिगोन ना मोनथिया आं मोनथिला आरोना बेफोरो गासैबो फैखाजोबोमोन लामाया मा 17 बोसोर सालायदों ओमफ्राय दिनै बिपिएफ एन्ड इउपिपिएल दिनै हाग्रामा थायै 17 बोसोरालासै थानानै हाग्रामाखौ 17 बोसोर थानायाव हाग्रामाखौ जेबो बुङालासिनो हाग्रामाखौ जेब्ला जेनगोन बायदि मोनो अब्लानिया गुबुन मोनसे दोलाव सोलाय नंना नङा अब्ला बै मानसिया बे पार्टियाथ' बिपिएफआनो इउपिपिएल नङा पार्टियाथ' बिपिएफ इउपिएल नाथाय मानसिया बिपिएफनि मानसियानो मा इउपिपिएलआव फैयो अब्ला बै मानसिया बिपिएफआव जेबो मोजां खामानि मावाखैब्ला बे मानसिया इउपिपिएलआव फैना मा मोजां खामानि मावगोन आंनाव कुइसन जायो फाग्ला बे मानसिया दिनै बिपिएफआव 17 बोसोर मावबाय 17 बोसोर मावनानै बे बिपिएफखौ जेबोखौनो बुङामोन दिनै बै मानसिया मा जाखो इउपिपिएलआव फैनानै बैखौ रायग्रा अब्ला बे मानसिया इउपिपिएलनि जानानै मा मोजां खामानि मावगोन आं बिदि सानो पार्टिया माबाया सरकारा सोलायदों नाथाय मानसिया बेनो बे नंगौना नङा मानसियाथ' बेनो बेयावनो दंमोन बेयावनो फैफिनदो गोबां साननो लागा अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द